गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम जय हिन्द। आं बे समाव जोंनि बरमायाव गिबि खेब राज फुजा खुंदों। आङो नोंथांमोननो देखायनो जोबोर मोजां जादों, जोबोर समायना जादों। नोंथांमोननो देखायलांनि जोबोर समायना बानायगोन। माथाम मोख्रा दङ। बे माथाम मोख्रानि मिनिं मोनथिगौ ना? बेवहाय मिनिं दङ। बरिया बुंना होबाय, खुरि बरिया कथा कय दिसे हा। बेयो मेगनखौ होथेदोंना, दिनैनि उन्दै उन्दै गथ'फोरा मोनथियाबो जानो हागौ। बे मेगनखौ होथेदों माने जोंखौ मा गाज्रि माबाखौ नायनो होआखै। बेनिफ्राय बेयो औ हेलौ हाय, बेनिफ्राय बेयो गाज्रि बाथ्रा बुंनो होआखै आरोना, बेनि मिनिङा। बेनिफ्राय बेनि मिनिङा जाबाय जोंखौ जों माने गाज्रि बाथ्राखौ माने खोनासंनो होआखै, गाज्रि बाथ्रा बुंनो होआखै, गाज्रि बुस्थुखौ जोंखौ नायनो होआखै आरो गाज्रिखौ जोंखौ खोनासंनो होआखै। बे मोख्रा माथामनि मिनिङा दिनैनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोना मोनथियाबो जानो हागौ बेनि मिनिङा मा। जोबोर समायना जादों। पास र' दे आदा र' रायलायगोन र'। फै बेजों फै। आङो जोब्बायानो। जोब्बाय थांसय। बोरै जादों? मोजां जादों ना? बोरै जादों ना? जोंनि लकेलाव माने जों दिनै नलबारियाव थाङो बा हावलियाव थाङो, जोंनि बरमायावनो जायगायाव नायसिगोन नङा होमब्ला? बरिया, जोबोर मोजां बानायदों। जोबोर मोजां बानायदों। जोबोर मोजां जादों। दैमाजों लाबजों औ कृष्णआ दुगैनायाव माबा ऋषिमुनि नाय मोजां जादोंलै। आयु नायफै गासैबो फै, बरमायाव फै, जोबोर मोजां जादों। फार्स्ट टाइम
You see? Xin mấy con là pin nào vậy? Tuần gì tới thằng kia Baramayau first time. ada nih bisnya Thank you. sampai dengan ada lagi berdeng Tomorrow lagi bertemu. Boरै जादों? बिराद समायदों फार्स्ट टाइम आरो एसे माने डेभेलप जादों आरो फार्स्ट एसे बारे मोजां माबा जानो हानाय रायजो राजा होनदोंमोन एसे मोजाङानो जादों गोजान गोजान आं हाथाराखै जोंनि बरमायाव गिबि खेब रास फुजा बानायदों बे मा कृष्ण मा खालामदों औ फंबाय बे मा खोन्थानो हागोन ना दे आंनो बुजायनो हालाय बिसोर सोरो खोन्थानो हागोन ना हायाखै बिसोरो मा